खुलुमबाय। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी। थांनाय 26 एप्रिल 2020 मायथाइनि सनितपुर जिल्ला बेलसिरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बल्लामगुरि गामिनि मन्टु मुसाहारि मोननि नखराव जा इनाय अनागार खालामनाय जादों, दुलाराय बाथौ गौथुमनि जा नेरसोन सिजौ बिफांखौ दानफायनानै अर सावना होनाय जादों आरो जाय दुथांफोरा बे खामानिखौ मावदों, दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारि हरदों। मानोना बर'नि गुदि धोरोम होननानै बुङोब्लानो बाथौ धोरोम। बेखायनो जाय दुथांफोरा बेबायदि खामानिखौ मावदों, बिथांमोना आयेननि बेबस्थानि गेजेरजों सास्ति मोननांगौ। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा प्रशासनफोरखौ खावलायहरदों जे बिथांमोनखौ जाय दुथाङा बे खामानिखौ मावदों, बिथांमोनखौ हमनानै आयेननि बेबस्थाजों साजा होनो